खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं मोगथां बसुमतारी। बे समाव फोसावनो सिगांदों ड्राग्स एडिक्टेडनिफ्राय उदां जानायनि बागै मोनसे गोजोनथाव बाखनायथाव आरो समाजनि गेजेराव रादाब बिलाइनायनि मोनसे गोनांथार खौरां। नंगौ, थारैनो फेग्रा बेसाद एबा ड्राग्सआ समाज आरो सुबुं जिउनि मोनसे गेदेरथार सुथुर। नाथाय जोंनि गोबां लाइमोनफोरा मिथिखासेयावबो बे बेसादखौ गावनि आंगो खालामना लानानै एंगारनो हायै जानायाव गाव गावनि केरियारखौ सिलिंखार खालामना लायो, लोगोसे गावनि जिउखौ खोमसि फारसे दैदेनलाङो। अदेबानि गाज्रि हुदाखौ नागारनानै मोजां हुदाखौ बजबनानै लानायनि राहाखौबो गाव गावनो खालामनानै लानो हायो। थारैनो गोसो जायोब्ला गावनि गाज्रि आखु एबा हुदाखौ नागारनानै मोजां आखु एबा हुदाखौ बजबनानै लानो हायो। बिदिन्थि महरै क'क्राझार जिल्लानि साबा लाइमोनफोरा क'क्राझार सहरनि साखाथि 1 नं थिथागुरियाव फसंनाय रिहेबिलिटेसन काउन्सिलिं सेन्टाराव थानानै गावसिनि गाज्रि हुदा थामहिनबा ड्राग्स एडिक्टेडनिफ्राय उदां जानो हादों। गुबै बाथ्राया जाबाय दिनै क'क्राझार सहरनि साखाथि 1 नं थिथागुरियाव ड्राग्स एडिक्टेड आरो गुबुन जायखिजाया निसा लाग्रा सुबुंफोरखौ उदां खालामनो थाखाय बैसोरबादि सुबुंफोरखौ लाखिनो एबा दोननो थाखाय साल्वेसन फाउन्डेसन मुंनि मोनसे NGOआ रिहेबिलिटेसन काउन्सिलिं सेन्टार बेखेवदों, लोगोसे ड्राग्सनि हेंथायै मोनसे सांग्रांथियारि हाबाफारि बानजायदों। आं रायजोनिसिम खुलुमनायखौ बावबाय। आङो दा रिहाब सेन्टारखौ लानानै आं नोंथांमोननिसिम एसे गुसुङै बुंनो सानदों। जितु 1 नं थिथागुरि गामियाव जितु रिहाब सेन्टारखौ खुलिनाय जाबाय। नोंथांमोना बहुतआनो इउटिउबाव बा बहुत चेनेलाव नायो, गतिके नोंथांमोननिसिम आंनि बे अनुरोध, जायफ्रा गथ'फ्रा ड्राग्स एडिक्ट बा जेनेके माने भां जानाय बा गाज्रि जौ लोंनानै गाज्रि अबस्थायाव थानाय, जेन बिसोरो बिमा बिफाफ्रा कन्ट्रल खालामनो हायैखौ आं जेन बे रिहाब सेन्टाराव बिसोरनि थाखाय बिसोरनि गाज्रि माखासे नेचारफोरखौ बा लोंनाय जानायफोरखौ आं बिसोरनिफ्राय नागारनानै हरनो थाखाय आरो बे बुस्थुनिफ्राय बिसोरो गोजान जानो थाखाय आं बे रिहाब सेन्टारखौ खुलिनाय जाबाय। आरो बेवहाय बे रिहाब सेन्टारनि सायाव बिसोरखौ बहुद माने काउन्सिलिं होनाय जायो। आरो लोगोआव जोंहा साइक्रेटिक डक्टर दङ, साइक'लजि दङ, आरो लोगोआव जोङो बिसोरनि थाखाय टिचिं आरो मोजां बिसोरनि थाखाय जोङो काउन्सिलिं होबाय थानाय जायो। आरो बिसोरो क्लास टाइम बाय टाइम क्लास जायो बिसोरनि थाखाय। आरो बे क्लासनि सायाव आरो गावसोरनो बिसोरो आरो बेजों क्लासखौ रानलायनानै होयो, शेयार खालामनो होलायलायो। अब्ला बिसोरो गावसोरनो शेयारखौ खालामलायो। अब्ला बिसोरो गावजों गाव माने खुब उत्साह माने बिसोरनाव गोसोआव दुंखांनाय फैयो, माने गावसोरखौनो मास्टार बानायनानै होयो। जेला गावसोर मास्टार जायो सासे अब्लाना जों माबायदि गाज्रि पर्यायाव दंमोन, जों माबोरै मोजां जानांगौ, दा बे बुस्थुखौ गावसोरजों मोजाङै डिसकासन खालामलायनानै बिसोरो बे मोजां समखौ बिसोरो बाहायो। गतिके दा बर्तमान 6 जन दङ आरो 2 मोजां जानानै थांबाय। आरो बेनि थाखाय दा बेनो दा गथ'फ्रा बहुद गावसिनि बे गाज्रि नेचार माखासे माबाफोरखौ बिसोरो दा गोसोखांनो हाबाय। आरो गोसोखांनानै आरो दासिमबो दा बे गथ'आ टेस्टिमनि होगासिनो दं, गावनि टेस्टिमनिखौ होयो बे गथ'आ। दा बयनिबो सिगाङाव बे गथ'आ दा टेस्टिमनि होगासिनोबो दं। बिनि थाखाय बेनो आंनि जोंनि बर' फिसाफ्रा गासैबो नस्थ' जाबाय। बिजनि ओरै क'क्राझार बहुद टेलेन्टेड गथ'फ्रानो बे ड्राग्स एडिक्ट गासिबो जों नुनो मोनबाय। बयहाबो सासेल' फिसा हौवा, बयहाबो सासेल' फिसा हिन्जाव। दा बे गासैबो दा हिन्जावफोरबो बहुद जाबाय होननानै मिथिदों आं। गतिके आं हिन्जावफोरनि थाखायबो आं बे रिहाब सेन्टारखौ खुलिगोन। आं जास्ट स्टार्टिंनि थाखाय आङो जास्ट खालि गथ' हौवासाफोरनि थाखायल' लाखिग्रोनाय जादों, हौवाफोरनि थाखायल' लाखिग्रोनाय जादों, हौवासा गथ'फोरनि थाखाय। बेनि थाखायनो दा आङो हिन्जावफोरनि थाखायबो आङो बे रिहाब सेन्टारखौ समाजनि मोनसे गेदेर जेंना। जों नुनो मोनो गोबां लाइमोनफोरा ड्राग्स बाहायनानै दिनैहाय
जोबोद पेरालाइज खालामनो थांगासिनो दङ जे नोंथाङा एनजिअफोरनि गेजेरजों मोजां खामानि मावनो थांगासिनो दङ जे आथिखालाव जायफोरा ड्राग्स बाहायनानै पेरालाइज जाबाय बेफोरखौ लाबोनायाव माबाफोर मासुलफोर लायो लानाय जायो आं दा बर्थमान दा जेबो आंहा इनकाम सर्स गैया आंनि बाहेरा जेबो इनकाम सर्स गैयैयाव आङो दा बिसोरखौ जानायनि थानायनि दोननायनि गासैबोनि थाखाय दा बर्थमान आङो 11,000 लानाय जायो आङो दा 11,000 लानाय जायो मान्थलि आरो इसोरा जुदि उनावब्ला देनांफोर आरोना बे साल्भेसन फाउन्डेसननि सायाव जुदि गभर्नमेन्टआ जुदि आंनि सायाव जुदि अननाय फैयोब्ला आंनि थाखाय जुदि माबा मोनसे सानोब्ला बिथांमोना गतिके आङो बे माबाखौ फिसखौ खमायगोन आरोखि फिसखौ खमायगोन बा सारमोना जुदि नोंसोर फिस लानांला जोंनो माने सामलायगोन होनबाथ' आं बेहाय आंहा बुंनांगौ जेबो खोथाया जासिहरग्रोनाय थाबाय आंनि मुङा आकाश बसुमतारी आरो आंनि बिफानि मुङा थुरुन कुमार बसुमतारी आरो बिमानि मुङा पद्मा रानी बसुमतारी आंनि बैसोआ 21 बोसोर आं जेलानि फार्स्ट टाइम ड्राग्सखौ ट्राइ खालामदोंमोन आं ओरैबायदि मोनदोंमोन माने आं जेन'बा सोरगोआव दं माने बेजों आंना गोसोथोनाय जानाय बायदि जाबाय आरोना बे बुस्थुजों सासे हिनजावजों सासे हौवाजों जेरै गोसोथोलाय बेबायदिनो आंनाबो ड्राग्सजों गोसोथोलायनाय बायदि जाबाय आरोना आरो बेखौ दैलिक मोनाबानो जाला माने जे बेखौ मोनबाय आंना जिउआव जेबो दुखु गैला टेनसन गैला जेबो स्ट्रेस गैला स्ट्रेस फ्रि माने आरो बेखौ लायै लायैनो लासै न'आवबो फैनाय जाला न'आवबो थाया न'आव फैयोबाबो न'आव मानो फैयो फैसा बिनो फैयो दुगैनो फैयो ड्रेस सोलायनो फैयो जेबो खामानि गैया न'आव फैनानै न'नि खबर गैया जेबो बिमा बिफाया मारै दं बेखौबो खबर लानाय गैया जेला आं न'आव सानसेखालि फैदोंमोन बे दिनाव ओमफ्राय बिमाया आंनाव जेला फार्स्ट टाइम ड्राग्सखौ मोनदों बे समाव बिमाया सोंदों आंनाव नों बेखौ मालानिफ्राय बाहायखो होननानै अब्लाबो आं आंहा जेला बे टाइमाव आं ड्राग्स मोनाबानो जाला आंबो बुजिबाय आंनि मोदोमा बेखौ मोनाबा आं थानो हाला होननानै होमबाबो आं बिमानाव गाबै बिदों आं बेखौ मोनाबा थानो हाया आइ होननानै अब्लाबो बे टाइमाव गाबदोंबाबो आंनि गाबनाया ओरैनो दिन्थिफ्लानायसोमोन माने आंनो ड्राग्सखौल' नांगौ बिमानि दुखु टेनसन आं जेबो मिथिया बेयावनो लासै मोनथिलांनानै न'नि मानसिफ्रा आंखौ डक्टरनावबो लांदों बे टाइमाव डक्टरनाव लांबाबो आंना गोसोआनो सोलायनो गोसो गैखाया माने आंनो ड्राग्सखौनो नांगौ आरोना डक्टरनाव लांबाबो मुलि जानानै थादों मुलि जानानै मा थादों एक्टिं खालामदों सप्ता खनसेसो होमबाबो हामाखै डक्टरनाव बिदिनो थाङो फैयो हामा बिदिनो थाङै डिटक्सबो खालामबाय डक्टरनाव होमबाबो हामा खर'आवनो माने जेबो साननाय गैला बे टाइमाव मानोना बे ड्राग्स बुस्थुआनो ओरैबायदि खालामखायो मानसिखौ माने साननो रोङै जेबो माने नोंनि देहायाबो बेखौ मोनाबानो नों जेबो खामानि मावनो हाया बेखौ मोनाबानो माने आंबो दुगैनोबो हाया मोखांबो सुनोबो हाया जेबो खामानि मावनो हाया ओंखामबो जानोबो हाया बिदि जायोना बेफोरनि थाखायबो लानांगौ जाबाय देहाया माने बिबाय थायो बिदिनो लासै आं जोबथा थगायनायसिम थगायबाय दिनैसिम बिमा बिफाखौ ड्राग्सनि थाखाय बिमानि खर'आव दांनानै समाय लादों होमबाबो आं गाराखै दिनैनिफ्राय लाला आं दिनै लासिनानै गाबै बिनानै बेबो लानो थाखायसो बेबो ओरैनो आंनि एक्टिं बेफोर गासिबो लानो थाखाय आरोना खिन्थु दिनै आङो जेला रेहाबाव थांदों रेहाबाव थांनानै NA प्रग्राम मोनदों NA प्रग्राम मोननानै आं सोलोंबाय माने लाइफआव बिदिजों जाला आंनावबो रियेलाइजेसना फैबाय अब्ला आं दिनै ओंखायनो बुंनो सानो थेंक्स टु NA प्रग्राम आंनि लाइफखौ नर्मेलाव लाबोफिननायनि थाखाय आरो दिनै आं ड्राग्सजों गोसोथोलायदोंमोन ना लाजेननायाव दिनै आं ड्राग्सजों ब्रेकआप खालामबाय रायजोफोर आखाइ खनो बेबायदिनो आरो आं दिनै बे साल्भेसन फाउन्डेसन रिहेब सेन्टार जादों बाव स्टाफ जानानै गसंनानै दं बे स्टाफ जानानै गसंनायनि मेन खारनानो जाबाय आंनि थाखाय आंनि बिमा बिफाया माबायदि गाबदों माबायदि दुखु खस्थ' मोनदों बेफोरखौ आं नुदों आरो आं दिनै नुदों जोंनि गेजेराव गोबां आं बायदि सेंग्राफोर दं आं बायदि इयुथ्सफोर दं जाय बे ड्राग्सआव गोलैनानै दं जायनि बिमा बिफाया गाबगासिनो दं आरो जाय गारनो सानबाबो गारनो हायाखै माने देहा सोलेरानो मोदोमानो बिजों मोरै गारनो जायो सानो सोरबा गारनो सानो सोरबा फैसानि आंखालाव गारनाया डक्टराव थांनाया ट्रिटमेन्ट लानाया बिदि जानानै दं ओंखायनो आं दिनै आंनि बिमा बिफानि मेगननि मोदैखौल' मानो फुगारनो गोबां बिमा बिफानि मेगनाव दिनै मोदै गनानै दं बिसोर बायरायाव आरो साबेसे ड्राग्स एडिक्टफोर दं बिसोरखौ आं दिनै थिखांफिननो आरो बिसोरनि बिमा बिफानि मोदै जागनाय दं बेखौ आंबो फुगारनो थाखाय आं दिनै बाव गसंनानै दं आरो जोंनि हारियावबो गोबां ड्राग्स एडिक्टफोर जाबाय बिसोरखौबो थिग नंगौ सैथो लामायाव लाबोनो थाखाय आं दिनै बाव गसंदों आरो आसा खालामो बे आंनि लानाय खामानिया मोजाङैनो मोजां जाफुंलांगोन
जोंहा समनिबो आंखाल आं बांद्राय बुंला आं दिनै बेखिनिखौनो खिथानानै आंनि स्पिचखौ बावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ डिस्ट्रिक्टखौ खोन्था आं क'क्राझार जिल्लानिनो क'क्राझार जिल्ला मा गामि खोरोमथला खोदोमथलानि